गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो हेपि दिवाली लोगोफोर हेपि दिवालीयाव आं लाइफआव माने 1200-1500नि बम गावफेराखै आरोना अब्ला गावफेराखैबा आं दिनै फार्स्ट टाइम माने 1200 टाकानि बमा गावनायदों गुबुनाथ' मालाय हेपि दिवालीयाव 1000 10,000 20,000 50,000 लाख टाकानि गावो गुबुन जायगायाव आरोना बे मारवालि बाङालिफोरा अब्ला आं दिनै 1200 टाकानि बमा गावगोन आरोना फार्स्ट टाइम लाइफआव माने सायाव थांना बेरायनायखौ बेखौ गावगोन आरोना अब्ला आं नोंथांमोननो आंनि बे बमाखौ देखायगासिनो आरो आं बबाव गावगोन बेखौबो देखायगासिनो ओह नै आंहा बेवहाय साथिबो सावनांगोन मानो होनोब्ला येहे ये रहा मेरा ऐसे लोगोफोर ये माने 1200 टाकानि बम आरोना माल्टी कलर माने 25टा दङ जाहैबाय बेयाव खेबसे लगायनायावनो माने बे गोजौ थाङै थाङै बेरगोन आरोना फार्स्ट टाइम आरो लाइफआव आं गावफेराखै जिंदगी माने फार्स्ट टाइम आं बे बमाखौ गावगोन अब्ला आरो आं बे बमाखौ बबाव गावगोन बे बमाखौ आं बबाव गावगोन बेखौबो देखायगासिनो नोंसोरनो जायगाखौ लोगोफोर आंहा बेयाव केन्डेल लागायनांगौ दे आङो जिम हलनि मोखाङाव बे आंनि खामानि बेयो आरो देखायगासिनो वाव मजा आएगा जोबोर इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो मानो होनोब्ला लाइफआव गावफेराखै आङो ना गुबुननिखौसो नायो दिनै फार्स्ट टाइम गावगोन आरो आंनि लोगोफोराथ' मालाय गावखायो बायदि मोनदों आं अब्ला आं बबाव गावगोन ओरैबायदि समायना जायगायाव गावगोन आङो माने नोंथांमोननो देखायगासिनो आं बे गार्डेनाव गावगोन आं ये देखो बे जायगाखौ नाय लोगोफोर आं बेयाव गावगोन ये लोगोफोर आङो बमाखौ बेयाव दोननानै गावगोन आरो नायनानै ला बेयाव दोननानै गावनाय लोगो लोगो माबायदि नुगोन जायगाखौ नायना ला नोंसोरो आसरित आरोना ये गासैखौबो नुजोबगोन हा ओरैबायदि समायना नुगोन माने बेयाव दोनना गावनाय लोगो लोगो या गोजौआव बेयाव थांगोन ना अब्ला नायनोसै लोगोफोर दा मोनायाव ना ये लोगोफोर बमाखौ नैयाव दोनना गावनाय जागोन नै बेहाय अब्ला बेसेबा समायना नुगोन नायनोसै ओहो हाँ भाई कैंडल कैसे जलेगा उसमें हवा है नहीं जलेगा भाई नहीं जल रहा है ना बहुत तेज हवा आ रहा है नहीं जलेगा एक्चुअली जिम हॉल के लिए जलाना था अच्छा है नहीं तो कोई बात नहीं अभी क्या डायरेक्ट फोड़ेंगे हम ओके हाँ जी ये क्या है मिठाई हाँ आ जाओ दूर में मत जाओ यार दिखाई खोलेंगे हाँ नजदीक मैं सबसे पहला कभी मैं इसे बम ये नहीं किया था पहला बार है आप कभी फोड़ा हाँ जी हाँ एक बार फोड़ा था मेरा भैया का शादी में ऐसे निकलना है इसको तो जलाना हाँ आप जलाना ये है दूल्हे के तो नहीं है लेके आओ सामने लेके आओ सामने कितना है 25 बोला था 1 2 3 4 5 6 7 8 है ना 25 होगा ना हाँ चलो अभी क्या करेंगे इसमें जलाना है आप जला देना ओके जला दे जल्दी जला भागो ओहो क्या हो गया डुप्लीकेट तो नहीं है अब जाएगा तो नहीं है या गुड मजा आ रहा है
मजा आ रहा है, मजा आ रहा है। ओहो या खत्म हो गया क्या? So big यार, याग आ रहा है, मजा आ रहा है। ओहो या खत्म हो गया क्या? ओहो सॉलिड यार, सॉलिड यार, याग